खैराबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि हुंगा 46थि थान्दै जख'न्थाइ जथुमाया दिनै खुंजाबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि महिरंग फावथिनासालियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खैराबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि हुंगा 46थि थान्दै जख'न्थाइ जथुमाया दिनै खुंजाबाय। दिनैनि गिबि हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो खैराबारि दखरा एबसुनि आफादगिरि हेमकुमार बसुमतारी बिथाङा। मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनो खैराबारि दखरा एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि सन्दिराम बर' बिथाङा। खैराबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि हुंगा 46थि थान्दै जख'न्थाइ जथुमाजों लोब्बा लाखिनानै मिशन स्किल्स एन्ड क्वालिटी एडुकेशन सावरायमेलखौ खैराबारि दखरा एबसुनि लेङाइ आफादगिरिनि मासि लानायजों गुवारै सालायो दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ सोलोंथाइ नेहाथारि रमिय कुमार बसुमतारीया। खैराबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि हुंगा 46थि थान्दै आरो नोजोर बोआरि जख'न्थाइ जथुमाखौ खैराबारि दखरा एबसुनि बुंथिगिरि रोनथुंग्रि बर'नि दैदेननायाव बेखेवना होयो उदालगुरि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बाबुल बर' बिथाङा। दिनैनि हुंगा 46थि थान्दै जख'न्थाइ जथुमानि गेवलां सावरायमेलखौ खैराबारि दखरा एबसुनि आफादगिरिनि मासि लानायजों गेवलां सावरायमेलखौ बेखेवना होयो उदालगुरि जिल्ला एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट धरणी बर' बिथाङा। दिनैनि हुंगा 46थि थान्दै जख'न्थाइ जथुमानि गेवलां सावरायमेलखौ खैराबारि दखरा एबसुनि आफादगिरिनि मासि लानायजों गेवलां सावरायमेलखौ बेखेवनानै होयो उदालगुरि जिल्ला एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट धरणी बर' बिथाङा। दिनैनि हुंगा 46थि थान्दै जख'न्थाइ जथुमानि गेवलां सावरायमेलाव बाहागो लायो उदालगुरि जिल्ला एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि बाबुल बर', खैराबारि दखरा एबसुनि गायसनगिरि आफादगिरि नन्दराम बर', खैराबारि प्राइमारि बड' साहित्य सभानि आफादगिरि मैखोम खुंगुर बर' लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबिजों गोबां रायजो राजाया बाहागो लायो। दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव जोंनि जिखिनि हाबा मावनायनि जि डाइरेक्सन बेखौ जोङो थिक खालामनानै लादों। गिबियावनो जे मिशन स्किल एन्ड क्वालिटी एडुकेशन जे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि स्टुडेन्टस मटिभेशन, केरियार काउन्सिलिं बा स्टुडेन्टस माखासे माने फेलिसिटेशन बा स्टुडेन्टसफोरनि माने मोजांनि थाखाय टेलेन्ट सार्च एग्जामिनेशन बा स्टुडेन्टसफोरनि माने मोजांनि थाखाय मोनसे थासारि लाबोनो बिमा बिफाजों माने पेरेन्टसफोरनि मोनसे मिटिं बा गामियाव एवारनेस बा स्कुलाव एवारनेस मिटिं बा टिचार्स कनक्लेभनि बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों जोङो गोबांथार फरायसाफोरखौ जोंनि हाबाफारिजों कानेक्ट खालामनानै फरायसाफोरखौ बोरै कम्पिटिटिभ माइन्डसेटखौ जोङो बोरै ग्र' जाहोनो हायो, डेभेलप खालामनो हायो, बेनि थाखाय जोङो खामानि मावबाय थादों आरो थारैनो दिनै एसे बिनि माने चेन्जेसआ डेभेलपमेन्टआ फैबाय थादों। थारैनो फैबाय थानाय समाव माखासे माने उसुबिदाफोर दङ जे सरकारि भाबै जे उसुबिदाफ्रा माने सुफुंजायो, बे उसुबिदाफोरखौ सरकारा थाबैनो सुफुंनानै होयोब्ला, थोजासे फोरोंगिरि होयोब्ला बा नांगौ बायदि इनफ्रास्ट्राक्चार होयोब्ला बा नांगौ बायदि बेबायदि मोनसे थासारि दाना होयोब्ला माने निस्सय जे जोंनि बर' फरायसाफोरनि जिखिनि मोनसे सोलोंथाइनि मानदान्दा बेयो बिराद गोजौआव थांगोन। आरो नैथियाव जे जोंनि बड'फा मिशन फर स्किल बड'फा मिशन माने सास्टेनेबल चेन्जनि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि रांखान्थि जौगानाय, जोंनि हारिमुखौ जोङो बोरै गेवलांसारहोनो, रावखौ जोङो बोरै गेवलांसारहोनो, जोंनि हा हुखौ जोङो बोरै रैखा खालामनो, बा आइजो रांखान्थि बा जोंनि एन्टि ससियेल माखासे एक्टिभिटिफोर जौ जुवा ड्राग्स मेडिमिया बेफोरखौ गामियारि समाजनिफ्राय जों बोरै गैया खालामनो, बे बाथ्राफोरखौ जोङो दिनै मावबाय थादों। बे बाथ्राखौनो दिनै रायजो राजाफोरजों बेवहाय रायलायनाय जादों आरो जों एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय सिगनेटारि अर्गेनाइजेसन एबसु XNDP बा UBPO आरो जायफोर दैदेनगिरि सिगनेटारि बिथांमोना जायफोर सरकाराव दङ, जोङो जयेन्ट रिपर्टनि गेजेरजों एकर्ड माने इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावबाय थादों। भारत सरकार, आसाम सरकारा मोनसे कमिटमेन्ट होदों, बिथांमोना कमिटमेन्टखौ लाखिनांगौ, नङाब्ला जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो माने आन्दलन जायखिजाया सम आरो थासारियाव जोङो खालामफिननो थाखाय जोङो थागथियारि आरो रायजो राजाफोराबो थागथियारि। दा बेखिनि बाथ्रा।
बिटिआरनि बारग' माने चिफ जे हाग्रामा महिलारि बिथांमोनजों जाय इउपिपिएलआनो जाबाय दुलाराय बर' फरायसा खौसे सालायबाय थादों आरो जायनि थाखाय दिनै बिथांमोना फरायसाफोरखौ गावनि माने गोबां खामानि खालामबाय थादों बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा मा समाव मा बुङो बेखौ रायजो राजाफ्रा मिथिगौ आरो बिथांनि बुंनायाव कमप्लिटलि पलिटिकेल मटिभेटेड बिथाङा नैबेबायदि टाइमाव एबसुखौ टारगेट खालामदों एबसुखौ टारगेट खालामनानै रायजो राजाफ्रा जेन एबसुखौ गाज्रि मोनो बे बाथ्रानि थाखाय बिथाङा प्रपागान्डा सालायदों बावहाय बेयो कमप्लिटलि मिसा आरो भुवा जे नंगौ दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावबाय थादों आरो सरकारा थाबैनो जुदि बेखौ मावनानै होआबा आरो मावनानै होनायाव जुदि दिले जाबाय थादोंब्ला बेनि हेंथायैबो जोङो बाथ्रा बुंबाय थादों नाथाय बे नङा जे जों दुलाराय बर' फरायसा आफादा बबेबा मोनसे सरकारखौ जोङो सालायदों बा बबेबा मोनसे राजखान्थियारि दोलोखौ जोङो सालायदों बे कमप्लिटलि मिसा बेबायदि फोरमान बेबायदि जेबो गैया आरो बबेबा सरकारा दुलाराय बर' फरायसा आफादजों सालायजाग्रा सरकार नङा बबेबा राजखान्थियारि दोलोआ दुलाराय बर' फरायसा आफादजों सालायजाग्रा माने दोलोबो जानो हाया आरो गावबो दुलाराय बर' फरायसा आफादजों सालायजाग्रा दोलो जाबोनो हायाखै गतिके बेफोरबायदि बाथ्राफोरखौ लानानै गोनो गोथो खालामनाय बियो मिसा माने प्रसार खालामनाय होननानै जोङो सानो बिथाङा गावनि गोहो बेखौ मोनफिननांगौनि थाखाय बबे समाव मा खोथा बुङो रायजो राजाफ्रा मिथिखागौ बेनि थाखायनो बेवहाय जोंहा गोनो गोथो जानो गैया बिथाङा जाहैबाय माने हाथाय गनाय मोसा मासे बिथांनि अरनायजों माने दा जेबो जाया आरो बेजों लोगोसे नुदों साफा सानै सुबुंफोरा खिन्थु बर'नि गेजेरावनो थिसननो थाखाय दुलाराय बर' फरायसाखौ गोबां बुंनानै बिथांमोना गोबां बाथ्राफोर बुंदों बेनि थाखाय मा बुंदों बेनि बिथांमोननि बेवहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समफ्राव गोबां खैदां खैफोद माने पुलिसनि माने बायदि मैया नासयनाय खुंगिरिफोरनि बायदि मैया नासयनाय बा गावजों गावनि गेजेराव बायदि मैया माने नासयनाय बेखौ लोगो मोनबोजोब्बाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोजोबनो थाखाय गोबां माने चक्रआ नाजाबोबाय थेवब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ हायाखै आरो दिनै एकर्डखौ लानानै बा एकर्डनि माखासे दफाफोरखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोरबा सासे सानै सकल माने मानसिफोरा दिनै टारगेट खालामनानै नस्थ' खालामनो जुदि सानदोंब्ला बेयो मोगथाङाव माब्लाबाबो जानाय नङा बाहेरानिफ्राय जेसेबां दिनसिम एबसुआ प्रेसार मोनगोन बे एबसुआ गाव थांनानै थानांगौनि थाखाय गोख्रोंसिन जागोन जायफोर दिनै सोंखारिबाय थादों बिथांमोना एबसुखौ गोहोग्रासिन जानो थाखाय गोहो जगायबाय थादों होननानै आङो सानो आरो बिथांमोना जायफोर माने जिखिनि बाथ्राफोर बुंबाय थादों आनप्रडाक्टिभ बिथांमोननि बुंनायाव माने जेबो जाथि दानायनि एजेन्डा गैया बिथांमोननि बुंनायाव हारि सिबिनायनि जेबो बाथ्रा गैया आरो बिथांमोना दिनै माने मा होनदों सैमा फाग्लाफोर बायदि सोंदावबाय थादों बिथांमोननि सोंनायजों जेबो फिथाइ थायनाय नङा आरो बिथांमोननि सोंनायजों बा बिथांमोननि बुंनायजों रायजो राजायाबो दैदेनजानाय नङा दा बेखायनो जोङो बिथांमोनखौ खुनु केयारबो खालामा आरो बिथांमोनखौ जोङो खर' सानायनिबो बाथ्राबो गैया बेखिनि ब्रैजिस्निथि बोसोरसालिया थान्दै जख'न्थाय खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद सानसेनि हाबाफारिजों खुंनो लानाय दिनै जोंनि जि थान्दै जख'न्थाय बे दिनै जोंहा मेहेरगोनां मोनसे बयनिबो सापर्टआव जोंनि खैराबारि हालामनि गासै रायजो राजानि मददथियाव जों दिनै जाफुंसार महर मोन्दों होनना जों बुंनो हायो मानोना जोंनि गेजेराव दिनै जथेस्थ' रायजो राजाफोरा फैदों आरो लोगोसेनो दिनैनि जोंनि नैबे समाव जोंनि नैबे रायजो राजानि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि मानगोनां कुनिन्द्र बसुमतारी बिथाङा जोंनि गेजेराव गोबां बेसेन गोसा बिबुंथि होनानै गालांबाय आरो लोगोसेयैनो लोगोसेनो नैबे समाव आं साबायखर बावनो सानगोन आरो लोगोसे बयनिसिमबो इसोरनि सेराव एसे आर'ज गाबनो सानगोन मानोना जों साननैनि उनाव गोदान बोसोर फैगासिनो दङ जाहाथे बयनिबो जिउआव गोजोन सुख सान्ति फैयो बेखौनो जों खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादनिफ्राय इसोरनि सेराव आर'ज गाबहरबाय लोगोसेयैनो फिन खेबसेबाव जोंनि खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै गासै रायजो राजानिसिम मेहेरगोनां बे जिथु हाबाफारि बेयाव बयबो मददथि होफैनानै जाफुंसार होनायनि थाखाय आं खेबसेबाव फिन साबायखर बावहरनानै आंनि बिबुंथिखौ गोजोन्थों।